बिथांमोननि मिडिया बिजोंनिसिम जोंनि खुलुमनायखौ बावबाय। आं बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि आफादगिरि राजेश बसुमतारी। बावहाय जोङो बुंगोन जे बर' हारिया थांनानै थानाय बा बर' सोदोमस्रिया बाथौ सोदोमस्रि होननानै जों मोनथिगौ। दा बे सोदोमस्रिखौ जोङो फोथांनानै लाखिनोब्ला बा बुहुमाव जोङो बाथौ धोरोमनि सान्थौ बा सोदोमस्रिखौ मुलुगनां खालामनो थाखाय बा जों हारि हिसाबै थांनानै थानायाव बाथौ धोरोमनि बा बाथौ सान्थौफ्रा गोनांथार मोनसे बिफाव बाहागो महरै लायो। दा बेवहाय जोङो नैबे समाव जोङो लाइमोन बिथांमोनखौ खावलायनो लुबैगोन जे जोंनि बाथौ सोदोमस्रिखौ जौगाहोनो थाखाय बा बाथौ सान्थौखौ जौगाहोनो थाखाय जोंनि लाइमोन बिथांमोना बा एमए बिए फरायनाय माखासे लाइमोन बिथांमोना जोंनि सान्थौखौ लिरनानै फोसावनायनि मोनसे बिथिंखौ जों लाजानायखौ लुबैगोन। आरो बावहाय जोङो जोंनि लाइमोन बिथांमोननिफ्रायनो जोङो धोरोम गुरु बा सान्थौगिरि बा जोंनि धोरोमनि सायाव स्टाडि खालामनानै मोनसे लिरबिदां लिरनानै फोसावनायखौ जोङो लुबैगोन, खावलायगोन। बेखौनो जोङो नैबेहाय जोङो बाथौ धोरोमनि सान्थौनि सायाव बुङोब्ला जोङो गोलावथार जानो नागिरो। आं बावहाय जोङो मोनसेल' सान्थौखौ बुंनो नागिरबाय, बा सान्थौ। बा सान्थौ होननानै बाथौ होनोब्ला जोङो बा सान्थौआव हाबनानै थानाय जायो। बावहाय बार, हा, दै, सान एबा अर, अख्रां, बे मोनबा सान्थौखौ जोङो लानानै गाहायै जोङो फुजिबोबाय थानाय जादों। बे मोनबा सान्थौनि गुदि गाहाय दैदेनगिरिखौ जोङो बोराइ बाथौ इसोर होननानै जों बुंनाय जायो। जाय बोराइ बाथौ इसोरआ सुप्रिम हाइ पावार गोनां, गाव बुजिना सुजिना जेरैहाय दैदेननो हानाय बे मोनसे बिथिंजों जोङो बेखौनो जोङो मा होननानै बुंबोदों, नुवाथारि बोराइ बाथौ इसोर होननानैबो जोङो बुंबोनाय जादों। जे मोनबा सान्थौ नङाब्ला जोङो सुबुं महरै थांनानै थानायाव जोङो फैमाल जागोन। जे बार नङाब्ला जोङो बा बारा गिज्रा जायोब्ला बा दैया मोनसे गिज्रा जायोब्ला, गुबुंले जायोब्ला जोङो सुबुं महरै थांनानै थानायाव जोङो फैमाल जागोन। जोङो बेखौ मोनदांदों आरो बेखौनो बे मोनबा सान्थौखौनो आजै आजौनिफ्राय जोङो गनायनानै बा जोंनि आइ आफामोना, आजै आजौमोना गनायनानै मोनसे बिगियानारि नोजोरजों बा बिगियानारि सान्थौ गोनां होननानै जोङो मोनथिबोदों आरो फुजिबोबाय थादों। नोंथांमोननि रादाब बुथुमगिरिसिम सिगाङावनो आं नोंथांमोनखौ आर'ज खालामबाय आरो नोंथांमोनखौ साबायखर होबाय जे जोंनि बे बाथौ धोरोमा गुदि धोरोमानो जोंनि बाथौ नालाय, बर' हारिनि गुदि धोरोमानो बाथौ नालाय, बेनिखायनो जोंनि बाथौ धोरोमनि खौसेथि जाफुंबोनाया, खौसेथि आफाद दाजेननाया जि समनिफ्राय दाजेनबोदों, बे दाजेनबोनायनिफ्राय जोङो गुरु आफाद आफादनि आफाद जानानै आरो गुरुफोरजों जोङो गोदोनि गुरुफोरजों जों थाफादेरनानै जि एसे एनै रोंदों, बे रोंनायखौ जोङो फोसावनो नाजागासिनो दं दा बर्थमान। आरो जोंनि गुरुफ्रा जेरैबायदि साखोन सिखोन जानानै सिबिसालियाव फैनांगौ, साखोन सिखोन जानानै गोसो गोथारै सिबिसालियाव फैनांगौ। सिबिसालियाव फैनानै बावनाय थिनायफोरखौ जोङो मोजाङै बावनानै आर'ज हान्जाफोरखौ जोङो गेजेर गेजेर जों आर'जनि गेजेरजों जोङो बुजायलांनांगौ, जे गियान दिन्थिलांनांगौ, बे गियान दिन्थिलांनांगौखौ जोङो हानायमानि नाजानो नागिरदों। आरो हानायमानि जोङो जोंनि गुरु आफादनि दैदेनगिरि, गिदिर गिदिर दैदेनगिरि, जिल्लानि दैदेनगिरि आरो सेन्ट्रेलनि दैदेनगिरि, मिरुनि दैदेनगिरि बिथांमोनजों जों जगाजग खालामनानै जोङो हानायमानि जोङो बे बाथौ धोरोमखौ जों जौगा मागा खालामनायाव जोङो गुरुफ्रा जोंहा बिबान दङ। बे बिबान दं हिसाबै जोङो मावलांनो नाजागोन। बे नाजानाया गासिबनिबो गुरुफोरनि दायथ' दं हिसाबै जों बुथुमनानै गुरुफोरखौ जों बुजायनायनि गेजेरजों जोङो जौगा मागा खालामनो हागोन होननानै जों नाजानाय जादों। दा आं दुलाराय बाथौ गौथुमनि नङाब्लाबो आं धेमाजि जिल्ला बाथौ गौथुमनि आं गाहाय दौरि जाना दङ। बोखावजायै लखिमपुर जिल्ला बाथौ धोरोम खौसे आफादनि आं गुरु आफादनि आं आफादगिरि जाना दङ। आफादगिरि बिबान मोननायनिफ्राय आंहा ओरैबायदि गोजोननाय मोनदों जे बे आफादगिरिनिजों आं आफादगिरि थानाय समावनो जाहाथे गासैबो जोंनि बे जिल्लानि गुरुफोरखौ जाहाथे मोजाङै जों गियान होलांनो हागोन आरो बे गियान होलांनो हागोनखौ आं दायथ' लानाय बायदि जादों, जाहाथे जोङो फोसाबनाय बिथिङाव बयखौबो हेफाजाब लानानै आरो जोंनि बे लाइमोननि आफादगिरि नेहाथारि, गागिनि आफादगिरि नेहाथारि, गासैबो माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनजों जोङो गासैबो जगाजग जालायनानै, खौसेथि जालायनानै जोङो बे बाथौ धोरोमखौ खौसे खालामलांनायाव, जोङो जौगा मागा खालामलांनायाव जोङो गोसो गुदुं जानानै ओंखारबोदों। दा बेनिखायनो आं सानदों जोंनि साननाया जाफुंगोन आरो जों इयुनाव जोंनि दिन्थिलांनाया जाहाथे इयुनाव मोजाङै मोजां गोमसारना थाबाय थागोन आरो गोमसारना थानायजों लोगोसे इयुननि जोलैफ्रा जाहाथे आरो रोंगौथि जालांबावथों, बेखौ आं मिजिंथिनानै दिनै बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। खुलुमबाय। दा आं सिगांग्रो साबायखर बावबाय। दा। जोंनि बाथौ धोरोमनि गेजेरजों न'खरखौ एबा बाथौ धोरोमखौ हमथाना लाखिनायाव जोंहा गोबां मावनो गोनां हाबाफारि दङ। बेवहाय जोङो माइनाव हिसाबै जोंनि धोरोमखौनो थि हिसाबै फालिनांगोन। जों न'खर न'खर गावबा गावनि धोरोमखौ गोथारै सिबिग्रोना लाखिब्लासो जों दुलाराय बुहुमाव जों गोसार होनो हागोन। जों आइजोफ्रासो धोरोमखौ हमथायो। बे धोरोमखौ हमथाना लाखिनायाव जों आइजोफ्रा गोबां हाबाफारि दङ। लाइमोननिफ्राय हमनानै माइनावफोरनिफ्राय हमनानै जोंहा जोबनो गैयै हाबाफारि दङ। दा जोङो जेरैहाय जोंनि न'खरनि आइजोफ्रा बाथौ धोरोमखौ मोजाङै सिबिनो रोङाब्ला एबा मोजाङै गावनि न'खरखौ साबना हामना खालामनानै लाखियोब्ला जोंनि धोरोमा बिदिनो गालाय गुजाय जानानै मोनसे टाइमाव गोमालांगोन होननानै जोङो साननो हागौ। बेनिखायनो जोंहा माइनावफ्रा गोबां हाबाफारि दङ। बे हाबाफारि दङ हिसाबैनो दिनै नैबे बरदलनि बियाबनि सिङाव थानाय दहलापारायाव साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय बे मेलनि गेजेरजों जों गोबां हाबाफारिखौ मावनांगौ होननानै जोङो दिनै फोरमायथिनो हादों।